हेलो लोगोफोर नै मोनसे गोदान क्लास लाबोलायदों बे जाहैबाय जोंना फैगौ आसाम टेटनिनो बेखौ मक टेस्ट लाबोदों एबा प्रेक्टिस टेस्ट साननानै लादो प्रेक्टिस खालामनाय बेयो जोंहा सिलेबासा कमप्लिट जाबाय नालाय ओंखायनो प्रेक्टिस लाबोगासिनो दङ आरो बेखौ टपिक वाइज मोननै मोनथाम टपिकजों ज' लाबोदों आरो बेखौ प्रेक्टिसनि 9 नाम्बार जाहैबाय मक टेस्ट हमनानै लायोबाबो मक टेस्ट 9 जाहैबाय 1 निफ्राय फारि फारि फैदो बेखौ नोंथांमोना नायाखैबा नायनो हागोन माखासेखौ जायफोरा नायाखै बेनिफ्राय गासै सिलेबासनि थाखाय प्लेलिस्टखौ चेक खालाम नङाबा डिसक्रिप्शनाव लिंक दं बेजों थांनानै नायबानो जाबाय गासिखौबो मोनगोन पिडिएफबो मोननाय जागोन नाथाय मक टेस्टफोरनिखौ पिडिएफ मोननाय नङा नांखायाबो गोनांथि नङा दा जेरावखि थाया नोंथांमोनहा खोनासंना लानो हागोन फैदो नायदिनि बाहाय मा दङ आं बेयाव सोनाय जादों बेवहाय नोंथांमोना माखौ नायनांगौ फिसा फिसा सिलेबासाव थानाय फिसा फिसा खोन्दोखौ लाबोदों जेरै रावसा डाइलेक्ट बाथ्रा फांथे बाथ्रा फान्दाय आरो फंसे सोदोब बेफोर गासैबो फिसा फिसा नुनायाव नाथाय बेफोरखौ जोङो माने बुजिनानै हमनो हाया माखासेखौ जों मुखास्थ' लाथारनांगौ जाना फैयो दा बेखायनो आं नोंथांमोनखौ गोसोआव लाबोनो नागिरदों जेरै रावसानि खोथाखौ जोङो बुजिनानै मोना माने एकदमबारे मुखास्थ' लाथारनांगोन माखासे सोदोबफोरखौ दा बेनि थाखाय आङो गोबांथार रावसा बिजाबनिफ्राय कालेक्सन खालामनानै आरो गभर्नमेन्ट स्कुलफोराव हरनाय रावसा सोदोबफोरखौ आङो बेखौ एगजामपोल देखायनानै क्लासाव खोन्थाखादों रावसानि स्पेसियेल क्लासाव बेनिफ्राय बाथ्रा फांथेखौबो गोबांथार बुथुमनानै लाबोनाय जादों गासै 50थानिबो बांसिन बेनियाव नोंथांमोना बेखौबो आइडिया होनाय जादों थाङै थुङै बाथ्रा फान्दाय बे बाथ्रा फान्दायखौथ' कमल कुमार ब्रह्मनि बिजाबनिफ्रायनो नायखादो मानो होनबा गोदोनि बाहायजानाय बाथ्रा फान्दायफोरा बिथांनियावनो दंखायो आरो बेयावनो जोबोद बुरजा दङ जोबनो हाया फोजोबनो हाया नाथाय एसे नायबानो आन्दाज मोनो बुजियो माखासेखौ जों न'आव बाहायखाग्रा हिसाबै गोसोआव थायो फंसे सोदोबजों जों बेखौ नायनानै एबा सोरनिबाखौ गोसोआव लानानैल' मोनजोबगोन बे नङा नाथाय अब्लाबो आं नोंथांमोनखौ जेसेबां हायो फैबायबायोबा मोन्थों साननानै नोंथांमोननो 100निबो बांसिन फंसे बाथ्रा सोदोब बेखौ दिहुननानै होदों जायफ्रा नायाखै दांनानै नायबानो जाबाय गासैखौबो नुजोबनाय जागोन बिनि स्पेसियेल क्लासाव दाना नायदो बेवहाय गाहायनि बबेया रावसा सोदोब नङा एबा मानगोनां रावनि सोदोब होननाय जादों रावसा आरो मानगोनां राव मोननै बेखौ गोसोआव लादो रावसा नङा होननाय माने मानगोनां राव होननाय जादों ओंखायनो अपसन होदों बाहाय रावसा एबा मानगोनां राव नङा राव होननानै दा अब्ला जोंना मा होनदों खामरेंगा खोरदै गेरेब आरो मोनसेबो नङा होनदों स्टार फ्रुट जेखौ जों होनो बेखौ जोङो बांसिनानो गेरेब आरो खामरेंगा होनो नाथाय मानगोनां राव हिसाबै बिथांमोनहा बुंलांदों खोरदैखौसो मानगोनां राव होनदों बेनिफ्राय माखासेखौ खामरेंगा आरो गेरेबखौ रावसायावसो खोख्लैनाय जादों बेनिफ्राय नायदो नेक्स्टआव गाहायनि बबेया मानगोनां रावनि सोदोब बेबायदिनो सोंफिनदों आङो उखुमब्रि नखाबुरि अखाफोर होनदों हथात बेनि बुंनायनि बेखौ आं कुइसनखौ होनायनि गुदिया मा दं अखाफोरखौ एबा मोनसे सोदोबखौ रावसायाव मा होनबावो बेखौ गोसोआव लाफालांनो थाखाय बे नङा दे आं मक टेस्ट होदों होननानै खोरदैखौ गोसोआव लानांगौ बे नङा गेरेबखौबो लानांगोन खामरेंगाखौबो लानांगोन एखेयैनो नैबेयावहाय अखाफोरा जोंना बयबो मिथिनाय मानगोनां राव बेनिहाय अखाफोरखौ नखाफोर उखुमब्रि बे मोनथाम सोदोबाव बुंबावो होनदों जायखौ जों रावसायाव मोनो होनदों जानो हागौ दैखं खोलानि रावसा नङाबा सानजानि रावसा सोनाबनि रावसा बे माबा मोनसे रावसायाव मोनगोन आरो दा बेबायदि राननाय आरो बेखौ आं बुंनाय नङा बिजाबाव थानाय जेखौ बाहायो बेसो नोंथांमोना बबे ओनसोलनिफ्राय नायदों नोंथांमोनाव मा बुङो कमेन्ट खालामनानै बुंनो हागोन खोन्थानो हागोन गाहायनि बबेया रावसा सोदोब सायख' होनदों दाना रावसाखौ सोंनाया जाहैबाय नैबेयाव मोनसे आइडिया होनो आङो गोजा गोसोम गोखा गोमो बबे मोनसेया रावसा होनदों नैबे गोसोमा बाहाय महरसे जथाय खौरां रिंसारथि दङ सजों स थिग बिदिनो गोजाखौबो गोजा गोखाखौबो गोखा गोफाखौबो गोफा बेबायदि जुदि महरसे जथाय खौरां रिंसारथिजों क्लास्टार खालामनानै मा सोदोब बुंदोंबा बेफोर गासैबो रावसायावसो जायो होनदों एबा इडियोलेक्ट माने मा सासे सुबुंनाव मालाबा गामियाव सोरबा सासेया बुंगोन आरोखि गोजाखौ गोजा बेबायदि बुंगोन आरो दा बेबायदि सासे सानैल' रायलायग्रा रावआव जानो हागौ नङाबा रावसायाव जानो हागौ होनो बेबायदिखौ नाथाय इन जेनेरेलि गोजायानो गोसोम गासैखौबो बेबायदि क्लास्टार खालामा होनदों गोसोमाबो गोसोम नङा गोसोमसो मानगोनाङाव गोमोआबो गोमो नङा गोखायाबो गोखा नङा जेसेबांखि सुरबोआ मानो बे गोखायानो स्पेलिंआ गो आरो खायानो जागोन गोखा जोबोद गोखाथारबाबो गोखा ओरैबायदिसो होनगोन आरो नाथाय गोखा होननाय नङा होनदों मानगोनाङाव
नाथाय डाइलेक्टआव नङाबा सोरबा सासे सानैनि रावाव इडियेलेक्टआव बिदि जागोन आरो। थांनाय समाव मिनि हादे हादे फैनाय समाव मोदै रथ' रथ' माबिलाय होनदों नैबे बाथ्रा फांथेनि फैबाय। मानोना मोनफ्रोम माने क्लासावनो बाथ्रा फांथेया इम्परटेन्ट। गभर्नमेन्ट स्कुलफोरनि बिजाबफोराव बाथ्रा फांथे थाफाजोबखायोआनोखा। स्पेसियेलि MIL साबजेक्टआव थाफाजोबो। गथ'फोरखौ गेजेर गेजेर रंजाहोनांगौ, मिनि खुसि खालामनांगौ आरो बेजों लोगोसे टिचारफोरखौबो गोसोखांहोनानै खोन्थानो थिनो जाहाथे इन्टारेक्सन जायो। बेनि थाखायनो होफानाय जायो। बेखौ सिलेबासावबो दङ जिहेतु नै थांनाय समाव मोदै रथ' रथ' मिनि हादे हादे फैनाय समाव गाबो होनदों। बे जाहैबाय नोंथांमोना नायदो आं एन्सारखौ खोन्थानोसै बेयाव खेबसेनो। आस्रा जे गोबाङानो मिथिखागौ, ना सारग्रा जेखौ होनाय जादों। बेबायदिनो नायनांगोन आरो बेखौबो। बेनि थाखायबो आं दिहुनना होदोंमोन, नोंथांमोनहा बे नायनो हागोन। हादर दं मानसि गैया, दै दं ना गैया होनो मा बेलाय? हादरबो दङ मानसि गैया, दैबो दङ ना गैया होनदों। बा हा दङ बिफां लाइफांबो गैया, जेबो गैया आरो बे हाजो नामा? हाजोथ' नङा। दैखर नामा? दैखराबोथ' नङा। दैखरावथ' हादर नङा। दैबाना नामा? बेबोथ' जाथ'वा। मानसावगारि नैबे मानसावगारि मेपआ गासिबो थाजोबो, नाथाय सावगारिसो नालाय बेयाव मानसि थाया। हादोर थायो, दै थायो, दैमा थायो, लैथो थायो, नाथाय जेबो जिब जिबि थाया। बेनिफ्राय नाय गोरोन्थिखौ सायख'। बे जाहैबाय डेफिनिसन, बेखौ नायनांगोन। बाथ्रा फांथेया खुगा थुनलाइनि मोनसे बाहागो। नंगौ, बियो फक लिटारेचारनि मोनसे बाहागो। बियो फक लिटारेचारानो खुगा थुनलाइबो होनो, सुबुं थुनलाइबो होनो। बाथ्रा फांथेया जोनोमगिरि आरो जोनोम जानाय सम थायानो। बेखौ सोर बुंजेना, माब्ला बुंजेना बिनि बाथ्रा थाया। राइट, बेबो बाथ्रा फांथेया गथ'खौ सोलोंनायाव रंजानाय लाबोयो, बेथ' नंखागौ। बाथ्रा फांथेया रोखोमसेयैनो थायो होनदों, नैबे गोरोन्थि। लास्टनिया बाथ्रा फांथेया रोखोमसेयैनो थाया, ओनसोल लानानै रावसा लानानै सोलायो होनदों। बाथ्रा फांथेयानो जा, ओमफ्राय खुगा थुनलाइयानो जा, गासैबो जेसेबांनाखि फक कालसारानो जा, फक डेन्सआनो जा, गासिबो एसे एनै सोलाय सोल' जायो। गाहायनि बबे बाथ्राया फान्दाया मुगैनायखौ फोरमायो होनदों? मुगैनाय, खुगा मुथुनाय, खोमा होनाय, गुस्थि फेन्नाय आरो खुगा दामनाय। बबेया मुगैयोनो? गुस्थि फेन्नाय माने मुगैनाय, नायनो बानाय, ओरैबायदि आरो। सोमखोरनि फंबाया जोबोद आखाइ रेजें गथ' होनदों। गोजौनि बाथ्रायाव बाहायजानाय आखाइ रेजेंनि ओंथिया मा होनदों? आखाइया फिसा, आखाइया मोनिया, जेबो उदाय रोङि, एसेयावनो बुग्रा होनदों। एसेयावनो बुग्रा मानसिखौ आखाइ रेजें होनो। दा मानो? बाथ्रा फान्दायखौ थांनाय बाराव 2021आव 6 शिड्युल टेटआव कुइसन मोननै होदों। मोनसे पेपारावनो कुइसन मोननै होदों। जायफोरा नायदों नुदों, आङो बिनि सल्भ पेपार लाबोदोंमोन, पेपार सल्भ खालामनाय, बेखौ बेयाव समाव खोन्थाखादोंमोन। दा बेबो ओंखायनो बाथ्रा फान्दायखौ नायथार। बाथ्रा फांथे फैयाबो जानो हागौ, नाथाय बाथ्रा फान्दाया फैथारगोन, एकदम फैखाथारगोन आरो। बेनिफ्राय नाय, राजा रोनावनायनि ओंथिया मा होनदों? रायजोआव जेंना जानाय, राजाया फाग्ला जानाय, गोसो बायनाय, गोसो बोरनाय होनदों। राजा रोनावनायनि ओंथिया गोसो बायनाय। दा बेखौ कमल कुमार ब्रह्मनि रावखान्थिखौ नायबानो मोनजोबखागोन। सिलिमनि थांखुनि ओंथिया मा होनदों? सिलिमनि थांखुनि ओंथिया सोलोंनो गोब्राब। नैबे सोलोंनो गोब्राब, अपसन डि। देरसिन दावदैखौ मा बुङोनो? फंसे सोदोबाव लाबोदोंलाय बेयाव। देरसिन दावदै माने दावदै दैसेयावनो मोननै गोमो बाहागो थायो आरो गिदिरसिन जायो। मेट्रिकआव फैखांबाय बेयो। बेबायदिनो गोबांथार माने गोथौ मोनहासयै जों बाहायि गोबांथार दङ। बेखौ मा होनोनो? दन्दा दावदै होनोनो, दन्दा दावदै। नाथाय एक्सुवेलि बियो जावजा दावदै, जावजा दावदै, नाथाय बेखौ जावजा होनालाबा दन्दा दावदै होनोनो। माब्लाबा सोरबा ओनसोलाव जावजा दावदैबो बुंनो हागौ। जावजायानो जायो सिङाव, नाथाय जावजा होनबा जों मेगनजों नुनांगौमोन। दावदै नालाय सिङाव थायो नालाय मेगनजों नुवा, ओंखायनो जावजा जाला, बे दन्दा जाहैबाय आरो। गेसाव दावदैखौथ' गला होनो, फिसा ओंखारनो रोङिखौ गला। बेखौ सोंबाय बायबा मिथिदो। गाहायनि बबेयो आलासि थाग्रा एबा आलासि फज'ग्रा न'? बे इम्परटेन्टथार। आलासि फज'ग्रा न'खौ मा होनोनो? जोङो ड्रयिं रुम ना मा होनो? दानि लेटेस्टआव जोंना इंराजि सोदोब फैबाय, बेखौ जोङो मा होनोमोन? सौरा होनो। सौरा होनो। आरो मेक्सिमाम बेयो सोनाबहा आरो खोलाहा जानो हायोमोन होनदों ड्रयिं रुमा एबा सौरा न'आ गोदोनि समाव। दाथ' मडार्न जाबाय, मोनसे न'आवनो खथा गासिबो थाजोबसै, ओंखायनो बुंनो हाला बेखौ। न'मा न'आ जाहैबाय साहानि न', इसिं ओंखाम संग्रा, ओमफ्रायो मा होनदों? अखं। बे इसिं, अखं, खफ्रा होननाय मोनथाम मा दङमोन जोंना?
न'मा न'खौ बाहागो खालामनाय दङमोन। अब्लाबो स्पेसियेलि जोङो ओंखाम संग्राखौ इसिंबो बुंनो होनदों। सान्दुं नाङै हाखौ मा बुङो होनदों? सायानो बुङो, ना सायखं बुङो, ना सायख्लुम बुङो, ना हावासि बुङो? बाहाय बुंदों सान्दुं नाङै जायगा होननानै बुङोबा सान्दुं नाङै जायगा एबा सान्दुं होथेनाय माबा मोनसे गुबुन सोङोबा बिफांनि साया माबा माबि सोङोबा बेफोर जागौमोन। नाथाय हासो होनदों हाखौनो, होमबा हाखौबा जों मा होनो हावासि। सान्दुं नाङै हावासि। खामखोन्दा बनखौ मा बुङो बेखौथ' बयबो मिथिगोन, मा असुन्दा। अर खामखोन्दा बन असुन्दा। बिमा बिफा गैजायै गथ'खौ मा बुङो होनदों? बेखौथ' जों मोनथियोदां, मावरिया बुङो, अरफेन। बे मावरिया बेखौ गोसोआव लादो। नेवथोना फिसा खांजेननायखौ होनो नेवथोन। सांग्रेमाखौथ' मिथिखागोन, फिसा होनो रोङै हिनजाव, फिसा जोनोम होनो हायि। बेनिफ्राय मावरिजायाथ' नङा बियो। दा बेखिनि। बेनिफ्राय नेक्स्ट लाबोबावगोन माखासे आयदाफोर जथायनानै, बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। साबस्क्राइब खालामनो हागोन, गोसो गैया खालामालासे थानो हागोन, जेबो नङा। शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो मिथिनो हायो, पास जानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।